फाग्लासोबा Hello guys. Hello guys. जोङो दा थांगासिनो दङ बहा थांनो नागिरदों नों दैमुगुरि दै गग्रा दैखरनिफ्राय दै गग्रायाव गग्रायाव थांनो नागिरदों आटसाबारि बाजार थांगासिनो दं जों दा दै गनायाव माथाव गेसाव लांबाय आटसाबारि फरेस्ट केम्प नामा बियो खावसि बाजार खावसि बाजार नै फै राइट सिन होनाय दंखायो राइटजों हाबबाय नै राइटजों लामाखौ बानायलायबावबाय नै बिराद बे लामाया जायाखैमोन जों खनसे फैबा औ सिसि ब्लक जालायबावबाय नै आयौ बिराद मोजां बानायबाय नायलांबाय थादो गासिबो जों दुगैहैनोसै नै गारियाबो थांनानै फैदों खोमा ओइ सिनायबावबाय लादों सिनायबावो ओमफ्राय स्पिड ब्रेकार दङ नै गुफुर गुफुर होनाय साहाथिं दावखोबोलायबाय नै दा साहा मासे मोजां मोजां गय बागान दंजोबो नै एबार आलदासो सानजाहा दावखोलायबाय सानजाथिंजाय दा माबा जाजोब्बाय नै सिसि ब्लक लामाया मोजां जाबाय आगोलो मोजां नङामोन जों फैबा साहाया मैथा जाजोबनाय मैथासो नामा मैथा नङा बियो मा होनो हाग्रानि जाबाय गारि सोजालांबावो बिथिंजाय सोजालांलायदां दोनदोबावनो गारि सोजाना सोजायामोन दै सोलांबाय बियो ओइ मन्दिर जाजोब्बाय आइसक्रिम दालांजों सालायलांबाय नै दादाया बापरे हनै दालां वेलकाम टु द माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथार बर' हरनाय जालायबाय नै आं दंफैयो दा नै दै गग्रा आरो दैखरनिफ्राय दै गग्रा जायगायावहाय बिराद मोजाङै साजायबाय नै नायनो हागोन बिराद मानसि फैयो दाना दालां बानायलायबावबाय नै ओरै दे नायलांबाय था नोंथांमोना एसे एन्जय दैया मोजांथार नै बहाय थांनो हा बारलांनो थौ मा बानायगोन आदा बाहाय मा बानायगोन वेलकाम ओके जाबाय
Goजौ लांसै मानसिया गोजौ लांसै Saudara, sini. Nangla. Wah, es krim benih-benih lewo.